Hi everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव फिन खेबसे आरो बरायबावबाय। दिनै आं दंफैयो सकि हाजोआव। Soki haजो guys, Soki yo एकदम बरिया भिउ जाना दंखायो ना लोगोफोर लामायाबो लामा ओरैबायदि साफा जाना दंखायो ना माने अखा बोथोरावसो फैनांगौ दे लोगोफोर एकदम नोंसोरो पिकनिक जानाय टाइमावल' फैनो नाङा माने पिकनिक जानाय टाइमखौ नेनो नाङा दाबायदि टाइमाव फैनांगौ एकदम बरिया जाना थाखायो आरो ना अखा हानायजों माने गासिबो बिलाइफोरा गोरलै गोरलै खिलिनायजों एकदम ग्रीन ग्रीन गोथां गोथां नुजोबनानै साफा नुखायो आरो ना जायगाखौ पिकनिक जानाय टाइमावथ' एकदम बिलाइफोरा रानजोबनासो थायो नालाय जानुवारि डिसेम्बर बेखिनि टाइमाव माने बिलाइफोरा रानज्रावनायसो जायो नालाय नाथाय दाबायदियाव फैयोबा ना एकदम साफा नुखागोन आरो अखा हानायजों मानायजों ग्रीन जाना थायो आरो ना जायगाफोरा नायदो लोगोफोर नाय हाजोखौ बेसे साफा नुदो आरो लामाफोरखौ नाय लामानि हाग्राफोरखौ नाय माबायदि ग्रीन ग्रीन एकदम गोथां गोथां गोजानाय थ' बेनिखायनो दाबायदियाव फैनांगौ आरो ना लोगोफोर सकि हाजोआव फैनायाव जेबो प्रब्लेम जाया खिन्थु मोनसेल' प्रब्लेम जायो मा जोंहा दै बारनांगौ जायो आरो ना दिरिं दैमाखौ बारनांगौ जायो जों खोलानिफ्राय फैबा बे दैमाखौ बारनांगौ जायो दैमाया माने अखा हायोब्ला एसे देरो आरो ना ओमफ्राय देरबाथाय बारनो खस्थ' जायो बाइकफोरजों एसे माने अन्थाइफोर दं नालाय दैया देरबा बारनो खस्थ' जायो आरो ना दिनै बारा देराखैमोन जों फैनाय समाव एसेल' दंमोन खिन्थु अखा हायोबा दसेनो देरो ओमफ्राय दै देरबाथाय ना बारनो डिस्टार्ब जायो आरो ना दारागावफोर थांबालाय जेबो खस्थ' गैया दारागावआ एकदम दै बारनाङा नालाय दिनै सानदे नालाय बयबो दारागाव थांदों बेनिखायनो जोङो माने मानसिफोर बारा जागोन होननानै सकियावनो फैबाय आरो ना बरबरिजों थांबा जेबो प्रब्लेम जाया मानोना बिथिंजाय दलं दं नालाय दलंनि पास लागोन आरो ना दलंनि माने फैसा लागोन आरो 20 थाखासो बरबरिजों थांबा खिन्थु निकासिजों थाङोबा दैमाखौ बारनांगोन आरो ना दलं गैया नालाय दैमाखौ सालायनानैनो बाइकजों सालायनानैनो दैमाखौ बारनांगोन खिन्थु बरबरिजोंबा दलं दं नालाय आरामसे थांनो हायो थ' जोङो दा लामाया एसे गोजान जायो नालाय बरबरिजों ओंखायनो जोङो निकासिजों फैबाय आरो ना बारनानै खस्थ'बाबो वाव हाजोनि भिउआ एसे समायना जाना दं लोगोफोरजों जों मोनफैबाय सकि हाजोआव मोनफैबाय आरो ना जोंनि चेनेलाव नोंथाङा गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनबा भिडिअखौ लाइक खालामदो लोगोफोर ओरैनो बेरायनो फैदों आरो ना दसे गरमखाय बेयो जाबाय पिकनिक स्पट मोनसे जोंनि एरियानि बेयो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव गोलैयो आरो ना ओमफ्राय बेयो दङ इन्ड' भुटान सिमा जायोना आरो ना भुटान आरो इन्डियानि गेजेराव सिमा जायो बेयो बेनिफ्राय जायगाया बेफोरबायदि हाजो जायगा आरो ना बेरायथावथाव बेरायनो जोबोद मोजां जायो आरो ना एकदम जेखिबो हाजो बेनिफ्राय बैथिंजाय दैफोर दं दै फैयो नोंसिनिनो एकदम बरिया जायगा लोगोफोर नाय ओजा भुटान एरिया आरो ना बेखिनियाव भुटान बर्डार इन्डिया आरो भुटाननि गेजेराव सिमा इन्डिया आरो भुटान बर्डार आरो ना बैथिंनिफ्राय दै फैदों एकदम दै आरो सोरगिदिं एकदम हाजो गोजा आरो ना ओरै जों नायनो हागोन नै एकदम सोरगिदिं हाजो आरो ना जायगाया जोबोद थान्दा आराम एकदम बार बारबाय थायो आरो ना हाजो जायगा नालाय ओमफ्राय दा अखा हादों आरो ना अखा हागासिनो दं अखा फ्रि फ्रि थागोन दहाय जों फैनायाव सान्दुंसो दुंदोंमोन नाथाय दा अखा हाफैबाय बेखिनियाव अखा मोनफैबाय जोङो बैथिंनिफ्राय दै फैबाय थायो आरो ना जा हाजो जा भुटाननिफ्राय दै फैबाय थायो ओमफ्राय बोरै जोंनि इन्डियाजों बोहैलाङो आरो ना बे दैया एकदम ओरै बेखौ नायनो हागोन नाय जोबोर समायना आरो जायगाया ना नोंथांमोनहाबो जुदि बेरायनो गोसो दंबा फैबानो जाबाय दा गरम नालाय मा खालामाबानो जायो ओंखायनो दसे नोंथांमोना फैनानै बेरायफैनो हागोन आरो ना जायगाया जोबोर समायना फैनानै नोंथांमोना मोजां मोनो आरो फैनानै माने जायगाया हाजो जायगा गोजा नालाय दंफां लाइफां जेथिंबो एकदम समायना जायगा नालाय नोंथांमोना मोजां मोनो आरो फैनानै नोंथांमोना फैबानो जाबाय
थांनांसिगोन लोगोफोर अखाबो हाबायना ओंखायनो बारा गोबाव थानो मोनाखिसै थानो गोसो दंबावोमोन नाथाय अखा हाना होबाय ओंखायनो दा थांनांसिगोन न'आव नायदो लोगोफोर जायगाफ्रा एकदम हाजो जायगा दावरावथारलै लोगोफोर बारा खोनाया ज्राव ज्राव एकदम दैनि माबाया सावनानै बिराद दावराव जायो जेबो खोनानो नागिरा बिथिंबो दै दं आरोना बिथिंबो दै बोहैदों आरो नै बिथिंबो दै बोहैगासिनो बिथिंबो दै बोहैदों बै जानायनि फैनाय भुटाननिफ्रायनो फैनाय बे दैयाबो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय थानो गोसोबावमोन नाथाय अखा हानायखाय दा थांनांसिगोन आरोना ओंखायनो ब्लगखौ बेखिनियाव फोजोबनांसिगोन अखा हाबायना ब्लग भिडिअखौ लाजाबाय थाया मबाइला सिजोबगोन लाबाय थानांगौबा अखा हानायनि थाखाय ओंखायनो दा आरो जों दैखौ बारनासो फैदों नालाय मोनसे दैमा दं बेखौ बारना फैदों दा अखा हाबा बे देरगोन आरोना देरबा जों बारलांफिननो हानाय नङा ओंखायनो दा थाब थांनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन ना लोगोफोर जेब्ला नेक्स्ट ब्लग भिडिअ लाबोन आङो सानदों मा बे चेनेलाव आंनि चेनेलाव मोसानायनि अनगायैबो ब्लग भिडिअ लाबोबाय थानो सानदों आरोना ओंखायनो मोसानायखौबो होबाय थागोन आरोना मोसानायखौबो होबाय थागोन ओमफ्राय ब्लग भिडिअफोरखौबो गेजेर गेजेर लाबोबाय थागोन आरोना लोगोफोर बेखिनियानो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय